खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय लोगोफोर। नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर, ओमफ्राय लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय, जाहाथे आंनि बे फिसा चेनेला नोंथांमोननि अननायाव जौगानो हायो लोगोफोर। ओमफ्राय दिनै आङो मोनसे मोजां आपडेट लाबोदों लोगोफोर। नोंथांमोना खोनानानै एसे मिनिनोबो हागौ बा नंखाय बाखाय बुंनोबो हागौ लोगोफोर। ओमफ्राय दाथ' नोंथांमोना मिथिबाय देग्लाय बे गोदान बोसोर बा बे बोसोराव जोंनि बिटिसि सरकार बा बिपिएफ सरकारा दा माने देरहानानै दा जोंनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा सरकार सालायगासिनो, नङा होनबा? दाथ' बिथाङा माने मोजां मोजां खामानि मावगासिनो, मानसिफोरा बुंगासिनो मोजां मोजां प्रजेक्टफोर लाबोदों, मोजां मोजां स्किमफोर लाबोगोन होननानै दा बुहुद नुगासिनो मोजां मोजां माने इमप्लिमेन्ट खालामगासिनो बिथाङा। दा थिगैनो दं, बिदिनो रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावलांबाय थाथों बिथाङा, बयबो अनसायगोन होनबानो, नङा होनबा? दा थिग आं बिदिनो मोनसे आरो हाग्रामा सारखौ रिकुवेस्ट खालामो आरो बियो आंनि फारसेनिफ्राय माने जोंनि हाग्रामा सार हाग्रामा सार बिथाङा माने बेफोरबायदि मोनसे स्किम लाबा मा जागोन लोगोफोर, आं जास्ट बुंदोंसै, नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय, मोजां मोनदोंबा बोनदो होन, मोनाखैबा मोनाखै होनबानो जाबाय। माने दा जोंनियाव ससियेल मिडियायाव बुहुद नुबाय थायो, सोरबा हाबा जाखांनानै गथ' गथाय मोननानैबो गुबुनजों खारफायो। अकल माने खालि हौवाफोर नङा, हिन्जावफोरबो नङा, माने मोननैबो दाय, हिन्जावफोरल' नङा हौवाफोरल' नङा, गासिबो माने हौवाफोराबो गोदान हाबा जाखांनानैबो गुबुन हाबा जाखांनाय हिन्जावखौ लाना फैयो, ओमफ्राय आरो हिन्जावफोराबो हाबा जाखांनानै गुबुनजों खारफालाङो। ओमफ्राय बुहुद दुखुनांथाव, नङा होनबा बेफोर बाथ्राया? दा बेफोरबायदिनि थाखाय मोनसे एक्सन लानो थाखाय बा मोनसे मा होनो रुल रेगुलेसन लाबोनो थाखाय आङो खावलायो आरो ओरैबायदि, नङा होनबा? बेफोरबायदि मोनसे रुल रेगुलेसन लाना फैबा बिटिसि एरियायाव बा बड'लेण्ड एरियायाव लाबोबा माबायदि जागोन? रायजो राजाफोराथ' दंखायो गामिफोराव, थेवबो माने रायजो राजाफोरनि बे जि माने साजा होनाय बेफोरखौ इमान गिनो नागिरा माने मानसिफोरा। जिहेथु मोनसे बिटिआर एरिया खिनियाव बेफोरबायदि मोनसे रेगुलेसनफोर लाबोबा, मोनसे गोख्रों साजा होनायनि बेफोरखौ लाबोबा इमप्लिमेन्ट खालामोबा एसे गिनो हानाय खोमा सानो आरो न'? बेफोरबायदि माने गुबुनजों खारलाय फैरलाय, गुबुनजों माने थांलाय फैलाय जानायफोरा बेफोरखौ आं बन्द' जागोन बायसा मोनदों आरो एसे खमायगोन बायसा मोनदों। ओमफ्राय मोनसेयानो जाहैबाय, दा लोगोफोर बाथ्राया बेनो आरो, जुदि आं रिकुवेस्ट खालामनाय हिसाबै जुदि बेफोरबायदि जामारोबा, थारैनो हाग्रामा महिलारि सार बिथाङा जुदि बेफोरबायदि खामानि मावोबा, आं सानो आरो आंनि गोसोनिफ्राय, नोंथांमोननि गोसोआ माबायदि मिथिया, मा सानो? जुदि बेफोरबायदि रुल रेगुलेसन बा बेफोरबायदि जामारोबा माने आं सानो एसेबाबो खमायगोन बायसा होननानै सानो आरो न'? बेजों बे खारनाय, बेजों बे गुबुनजों हाबा जाहैनाय, बेफोरबायदिया खमायनो हागौ सानो आरो आं। मा सानो नोंथांमोना लोगोफोर? ओमफ्राय बे हाबा जाहैनायाव माने ओरैबायदि दं, जेनेबा हमना ला बोसोरसे बोसोरनै जानानै गथ'फोर थायो, उन्दै उन्दै गथ'फोर, बिमा माने गारथाव जाया, बिमा नागिरबाय थायो, बेसेबां अनथाव दं, नङा होनबा? माने बेफोरबायदि गथ'फोरखौ जुदि बिमाफोरा गारना थाङोबा, नङा होनबा? बिफाफोरा माने गुबुन हिन्जाव जुलि लायोबा, बिमानि अननाय नांगौ बे समाव, उन्दै समाव, नङा होनबा? बेसेबां गाबलाय खुबलाय, गथ'फोरनि फिउचारा मा जायो, नङा होनबा लोगोफोर? बिराद बिसोरनि फिउचारखौ साननानै नायोबा, फरायनाय माबानाय थानाय जानाय बेफोरो माने बोरैबा जायो, नङा होनबा? दुखु नाङो बेफोरखौ। दा बेखिनि बुंना दोनथ'बाय लोगोफोर, थेंक इउ।